दुब्लियाव जोंहा माइ गायदों हा ओमफ्राय आङो सेन्देल खुनो बाथारदों जोंहा बाबाया दानो दुब्लियाव थांबाथाय रायसो गारगोन हाब्रु नांनाय नुबाथाय आंखौ रायसो गारगोन बाबाया माइ गायनो होआ आंखौ बाबाया मादै मोना माइ गायगासिनो हाब्रु नांसिगोन माखौ भलिउम बारायबाय थाखो भिडिअआनो बिदिनोखा मिथिया आं मा जालांखो नोंखौ नुबासो गोसोआ आंनि सोरां जायो जेरावखि थाङा जेरावखि थाया आंनो नोंनिल' गोनांथि जायो नों आंजों अरायसम थाफाबाय था ओमफ्राय नोंसा मा सानलायखो आं आंनि मबाइलखौसो होनदों दा Entertaining, our patience is waning. Is this entertaining? Got this feeling, yeah, you know. But I'm losing our control, cause there's magic in my bone. Got this feeling, yeah, you know. Hatay per kongani mini sunayana aldakha. Sobay bima gayni mini nayana zudakha Hatay per kongayni mini slunayana adakha Sobay bima gayni mini nayana zudakha Naya sanbalaba nay plangbaya garbani megon khonazang Naya sanbalaba nay plangbaya garbani megon khonazang खुलुमबाय आंनि मुङा रिमिना ब्रह्म आङो मसलपुर बाक्सानिफ्राय बिनानावा माबोरै फरायनानै मेट्रिकआव माबोरै रिजाल्ट मोननो हाखो बेखौ खोन्थाहरदो गिबियावनो आङो बुंनो सानो आंथ' बिराद फरायदोंमोन आङो सानावबो बिराद फरायो मोनायावबो बिराद गोबाव फरायो आरो आङो 24 आवार्सआवहाय 1 आवारल' उन्दुयोमोन बिराद फरायोमोन आङो बाहेरायाव थांनोबो टाइम मोनि दुगैनोबो टाइम मोनि बिदि फरायोमोन आरो ओमफ्राय जानाया एसेसेल' जायोमोन आङो बिदि जानोबो टाइम गैया आरो बिदि जायामोन आङो बाब बिनानाथ' बिराद फरायनाय खोन्थाबाय दा नोंथाङा बेसेबां पार्सेन्ट मोननो हाखो बेखौ रायजोफोरनो खोन्थाहरदो एसे आंथ' एग्जामाथ' जेनेबा ओरैनो कर'ना पास जाबाय नालाय आंथ' बिराद फरायदोंमोन ओमफ्राय जिबायदि पार्सेन्ट मोननांगौ बेबायदि मोननो हाखादों आङो जिबायदि मोननांगौमोन बिदि मोनखादों आङो आंना दा पार्सेन्टआ 100 जासिगौमोन आरो एसे माबाल' नांसिगौमोन 100 जानो 99% नांबावगौमोन आरो आंनो ओमफ्राय 100 जासिगौमोन Oh my God! Wow! मबाइलाव सिख्लाफोरखौ मासे साफा नुयोब्रा आंबो सासे मोनबा हामसिगौमोनलै फोर माथो I love you थास' बिबारजों आंखौ बमब्रायनो फैदोंनो नानो दुखुनि ओंथिखौ मा मिथिनो सोगाबलांनायालाय अननायनि ओंथिखौ मा मिथिनो दुखु मोनहोग्राया आंनि दख'ना गोदाना जोमैला जाजोब्बाय बे थास' बिबारखौ नोंनो बास्लायस्लाय आंनो जागोन लोगोफोर आं मोनसे खोथा खिन्थानो नागिरदों हा जेब्ला आङो लोगोफोरनो कल खालामो ना अब्ला मा बुङो आपने जिस व्यक्ति को कॉल कर रही है वो अभी दूसरे लाइन पर व्यस्त है बिदि होनग्रोमोना बे मा कलखौबो रिसिभ खालामगोन रिसिभ खालामनानै मा हेल'बो होना बे
मा होनगोन? बैगन। आपने जिस व्यक्ति से बात कर रही है उन्होंने अपने कॉल को होल्ड पर रखा है, कृपया लाइन पर बने रहे। बिदि होनखांनानैसो मा अ हेलौ मामोन बिदि जायो सोरबा। वाव इतना केरिं। जोंबा सोरजों मा रायलायगोन मा रायलाया, जोंनि पार्सनेल खोथा सोरखौबा रायखुमागोन सोरखौबा सोंखारिगोन बिदिखौ खोनासंबाय थानो लुबैयो आरोना जायबा बयफ्रेन्ड अल गार्लफ्रेन्ड। तात टेक खालाम नोंनि लोगोफ्रासो बेबायदि खालामो नोंखौहाय। गोरबो सिङाव सायख'नो थिना दोनदोंमोन आंनि अनजालु रजेखौ। बे अनजालुआ सोरजोंबा माब्लाबानो गोसो थोज्लायबाय। बिबारा बारोबोला सानसेब्लाबो सिरियो सना, मोजां मोनलायोब्लाबो सानसेब्लाबो गारलायो सना। बैगन। लोगोफोर, आं नोंथांमोनजों मोनसे खोथा शेयार खालामनो लुबैदों। बे खोथायानो जाबाय सेंग्राफोरा ना नेचारेलि गावनो हारसिङै हेन्डसाम जायो, नाथाय सिख्लाफोरा आर्टिफिशियेल बिउटिफुल जायो। मानो होनोब्ला सिख्लाफोरा मेकआप फुनो, काजल फुनो, लिपस्टिक फुनो, आइलाइनार फुनो, बेजोंसो बिउटिफुल नुयो नङा होमबा? बेनिखायनो बुंदों सिख्लाफोरा आर्टिफिशियेल बिउटिफुल एन्ड सेंग्राफोरा नेचारेलि हेन्डसाम। सबको लगता है मैं प्यार में हूँ। सच में प्यार में हूँ यार। Wait, listen to me. Nail extension, hair extension, eyebrows extension, lashes extension, extension. Everything is extension and surgery. Oh no! भगवान का दिया हुआ तो कुछ भी नहीं है। बैगन। आंनि मोजां मोननाया नैबे रजेयानो। औ दा नों नायबाय थानाय सनायानो आंनि मोजां मोननाय।